피하는데. Something like Dia internet jadi dia. This is a trophy here right now. Have you seen it? One gone. Dwimaluआ से गलाव आवगायजेनबाय
Tunggu deh. Ini. Tas ini. Ayah. Ya mesti. Pas nomor. Sekolah. No, dia. Ramon. No, dia. Mana kita kita wajib siang. Nah. Zaman karena IT musik bisa lagi lampu harga. Wih. Tarik ini semua lah. Kasih. Salah dia lagi. Kenapa kau nak buat?
폰 나고래 폰 나고 나한다 내가는 폰가 하나 보여? 참 멋지야. Ra không bên này, lại ra bên này. Mà chiêu đâu bây giờ cũng vậy. Này là chết thật sự. Nó mà sao? Ý thì nó là thế mà nó đến đi. Nó vậy sẽ bút tức. Rồi bố, nó sẽ bút. Đây là con giặc sang này. Lý nào vậy na? Còn không em. Rồi. Tay thế còn. Không làm nổi đâu, không làm. 잠깐 그런데. सर को तो बोला ओए ओए 이거 한쪽이 가는요 하는데 누가 있네 하는 거니까 오이 그다 그다 자, sini, betul? Ini cale, clear nih wah. Lebih caji kan, tiga clear. Ini siapa pun?
नायग्राफ्रा साबसिन ओंखारोदांलै बे गेलेग्राफोरनि गेलेग्रा रोङा आन्दायो नै इलायनि दा सानसेयाव सम लागोन नङाबा Ulang di kelas suruh lagi. Itu jago. Sudah vaksinasi. Bukan? Itu naibah. Selamat sih. Naibah. Mohon. Mana sanglai cinta displayer ni nak sana. Main lewat sini. Troopy dulu. Azafat. Jor mana ni dah muda ni. Kalau tu boleh ke, aku yang baik. Dah kawan mana? Dah balik. Akai lagi terus. Akai mana dia mengira man? Beri ni kalau main mana? Yellow kami yellow. Jadi ni ada kaya kondom tu kaya. Oh. Mui ni kalam le aku tanya. Tak boleh saya. Cuma dia hasil pagi ni. Cuma kerja. Kami lagi nak kerja lagi. Ini hasil pagi ni. Nanti apa? Ini saya. Enggak baca aja ini. Mbak pun jangan mas ya di sini. Orang sama macam Korea lain. Acik tani. Ni belas bulan ni kan. Hei, macam ni. Tolong selamat datang. Nak sudah. Lucu ni nasi. Sudah. Mulai lenang baru ni. Itu dah mulai.
गया दा जेबो सिन्था गैया मामाय दे रिहन खबलाया Amteka अर्थात दैमालु नै गलाव आवगायनानै थाबाय Tapi gimana kan? Kau nama kau? Ada tu. Kau nama kau? Tu ada pagi tu pagi. Kau jangan suka. Ada yang ngirim apa? Bukti jangan nam. Nam kau kursi. Lain lain saya. Absen dia kursi. Itu sebab kami. Mana leh? Abdul Abdul. Siapa mana? Đời cậu nó thay chứ sửa sửa cũng sẽ một rồi nữa đấy chưa một thì nữa ra cái đâu cũng gì nè lúc cũng cái gì là Jangan itu kau jalan sana. Mana be new menjadi ini ada apa yang senang ini. Siapa orang ada lagi? Orang ini orang macam kopi. Saya ini. Ngapain ayo? Tadi awal baru aja. Dari lama gini deh. Oh ini dia, bungsu lagi ni, boyongnya, ya cukup semuanya. Nanti aku boyong boyong berapa itu ada? Juhur kadang mana berapa? Nơi làm kiểu như nào đấy thì đầu này là chỉ phải bắt chứ mình rồi bị thấy ra dùng lấy nào thì nó làm nên nhà cái nặng được này chỉ sản phẩm ra là chỉ thấy thì có đồ nào này rồi bisa lah Yusung lagi Alexina Jaoliya lagi We have Vidal Field, at least 5 weekends.
Kamu udah pernah? Izin tenang ya, jangan siapa. Siapa siapa nanggung? Kalau hal kalau yang nama yang lain, Bos ni sekian. 시간에 좀 가면 나고 가는 자네. 그래. 앞서. Ya ya le, siap-siap lagi saya pun sebelum narkolang Dan sudah anak orang lain. Senior. Jangan baru. Salah gol. Oh mah. Kau dengan tidak berlalu dah. Minum pertama dia, oh dia orang buat. Ada. Sudah betul. Enggak mungkin. Ini nggak ada tuh kayu, siapa tuh? Cino. Kau sudah aku tuh. Jangan dia jalan. Wis, betul betul. Ay. Sekali. Wah. Bikinannya. Ulang ini dong, Bu. Ngoài thấy đấy. Kamu mau ya? Ya! Thằng nào đấy thì là nó đang ở đâu? 이거 간다자요. 배부르게 그거는 이제 저기야 가요. 맞아. Oğlum en sekian jalan. Tidak. Sekarang. Saya sebelah mana? Karena Lagi live sih, korne jawa. susunnya jika dia Ibarat sampai Hydra
सानजों लामिलायसै गोलावजों गोलाव सिरिया थाथैनाय बेबायदि थाथैनाय नंला हायिया मोजां आंना गोजौआवसो थांनो नांगौ Tipnya jadi mayor, tip show ada kalau lagi lagi kau mau yang produk lain ni? Nah, ibu kerja dengan sekolah. Sesani je menjanji. Kalau benar, susah itu. Dia mau dia marah makas nungkai jeleman kamu nak boleh sampai. Kita jadi. Ini pun nak kiri menjanji. Ya mau dia semua dah boleh. Asyik di kawan itu je level berapa? Jangan kerja lagi kan? Ini jangan lebih jauh senang berapa? Jangan lebih berapa lagi? Jangan mama jadi ini ya? Berapa jam? Làm cái gì thì nó cũng yang lira Gum dan ada banyak tu lah. Dari dah. Ali juga hasil kah? Tuan guru lain mengisi gue. Ini lira. Ini baru nomor apa? Nih, kamu ini apa? Nih, orang bola. Ayo, jauh lah bisa. Ayo, punya benda tidak boleh nih. Line up para apa pun. Nah, ini dulu. Jalan sudah lah. Baik. उन्होंने लाइन को क्लियर खालामा हो लाइन को क्लियर खालामा हो लाइन्समेनफ्रा उसुबिदा गोग्लैयो फैबाय नामा बैथिना गुवारसो खालामोन नोंसोरो खना मोनब्रै माबा खामानियावल' दोनाला मावबाला गाज्रि नुयो जागोन दे सार फैनानै जाबाय दं
एक्चुअली जादों बे माथो गावसोराव गेलेगासिनोलाय 45 नामा 45 जा बेखाय थांग्रा बिसोरनि खेला जासिगासिनो Ginaw de lại mong cuma dàn này nên lên này. Rất là kia dành. Sao ở trên này? Kamu kan nanya, Daham. Semua orang musuh sana ini. Musuh ya? Amteka. Kalau ada ujian, orang pada mulai ni sebenarnya. Allah. Ada kayak apa? Ya ini kayak. Oh, dengan mereka semua khusus dengan mereka sekarang lagi tengkorak ni. Dah switch ni lagi beda. Tak ada slip dia. Masih formasi. Ini thằng cô rồi, nó không có cái Ayah malah lagi kita kalah lagi. Dia habis dia kursi. Aku nama Assam dah. Beş her gün ormanlara iş yapıştı bile orada bu bile. Pasal aku pun ya. Apa ni saya? Cina ada undang. Oke siap. Udah bola pernah kita ya. Si Bailey masih ya. Omar Zakir. Nui.
17 मोनगोन आं जायो सानै नामा दंलै गलांबायथ' नै मोजांनो हाबावदों एसे खालामना थायो लायनो थाबाय बे एथ' लासिखौनो माबानांबाय थांग्रोलायनांबाय दानो बे समाव हाफ टिफिन जाबाय जों आरो मोसानाय नुबावगोन दा बेनिखायनो मोसाग्रा हानजा बिथांमोनखौ फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय Now break time. I'm going to stop right now. आरो नायग्राफोरखौ गुरै खावलायनाय जाहाथे सिङाव हाबा I will come back after 10 जेराव दङ minutes. बेहायनो थानानै Bye. नायहरो एखौहाय जापानि जानानै गुरै खावलायनाय थाबाय दानो बे समाव जोङो आमथिका हाई स्कुलनिफ्राय मोजांथारै मोसानायखौ नुनो मोनगोन दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ मोजाङैनो नायना लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय लाइनसो जाबायना दिनै मा जायोमोन ना सिगाङाव जायोमोन सिगाङाव
जोंनि गोजोन गोगोम बोथोर गोदाननि खौरां गोदान बागुरुम बागुरुम मोसादे बागुरुम बागुरुम मोसादे फैदो लोगोफोर फैदोहाय फैदोहाय फैदो लोगोफोर फैदों दिनै बोथोरा गोदै खौरां लानानै गोजोन बाराव रंजा बाजा हायला हुइला मोसादे बागुरुम बागुरुम मोसादे फैदों दिनै बोथोरा गोदै खौरां लानानै गोजोन बाराव रंजा बाजा हायला हुइला मोसादे बागुरुम बागुरुम मोसादे फैदो लोगोफोर फैदोहाय फैदोहाय फैदो लोगोफोर बोथोर गोदाननि अखा गोदानजों जोंलाय रंजानि लोगो दिनै बागुरुम बागुरुम मोसानानै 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 नायगिरि बिथांमोनखौ बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय दिनै बर' हारिनि जि मोसानाय बेखौ मोसानानै दिन्थिना होनायनि थाखाय आरो दा बे समाव हेल' सालगुरिनि थेमना बिथाङा मोसानायखौ मोजां मोननानै रां होफैदों बेखौ लांफैनो थाखाय खावलायनाय थाबाय जायखिया सासे फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बल साब आइसो हा फैसा दानि समय फैसा दानि समय एতিয়াथ' যাব নোৱাৰি ন মই বেলেগত যাব राङा 700 रां दे दे आसा थिदों उनफोराव दखरा हिसाबै खावलायहरोबा जों उनाव मोनबावो होननानै आसा थिबाय आरो जोबोद जोबोद साबायखर थाबाय आमथिका हाइ स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोननिसिमबो मोसानायखौ लाइभ orang baca baca kita pun cenderung ini kini buku saya ya saya buku yang saya kenal bahasa umum betul Parjar mana mana kamu ada दखरा हिसाबै जोङो निशिमा आन्चलिक कमिटि आबसुनि बारग' जोंनि मावथिगिरि बिथांमोनखौ लिंहरदोंमोन नाथाय नोंथांमोननो जोङो दखरा हिसाबै जेरैबायदि आसन होनांगौमोन जेरैबायदि नोंथांमोनखौ बरायना लानांगौमोन दा बेबायदि लानो हायैनि थाखाय आङो साफ्रोमनिसिम निमाहा बिबाय
गुरै खावलायनाय नायगिरि बिथांमोननिसिम सिनाव बांद्राय थांनाय जाबाय होननानै मोनथिनो मोनदों। दा बेनिखायनो नायगिरि बिथांमोना सिनाव थाथाबालासिनो नायनो थाखाय गुरै खावलायबाय। मानोना जोबोद मोजाङै जोंनि गेलेगिरिफ्रा गेलेबाय थादों। दा बेवहाय जों बयखौबो खावलायदों गुरैयै जाहाथे लाइनाव थाबथाबा आरो जाय बिथांमोना खेला दैदेनदों बिथांमोना मोजाङैनो दैदेननो हायो। बेनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। Goal, one more goal. दासिमाव 3 goals total. दैमालु इउनिट कमिटि आबसुआ 3 गलाव आवगायनानै थाबाय आरो जावलियाया 0। आमथेका मोजां गेलेबाय ना मोजां फिसा गेलेनायखाय उफाय गैयासैबा आं लाजाथाव फिल्म बारा मोजां लावथि गंसे लानांगौ रा मानिग्राया मानिखायो होमबाबो नेमनि बायदिबो गिनांगौ हाबावबायसो ना हाबावबायसो आइया जेबो मोनामोन खेला गेलेदों नै हाबदो दे सुखु गरसे सुखु सानै गाव ओरैना दै दंलै बौ दै दं So it's probably not this way on here with the Dwimalu club in Jaoliya Dewan. So please stay tuned for some hours, some minutes.
Rasmi Vishanto. Yeah, thank you so much for contribution of that. Please give me a thumbs up. Yes, Mom Lolita. How are you, Mom Lolita? So the program is going on here right now, so please give me a thumbs up. So here in one of the remote places, place name is called the Amteka. So the people here, mass is going on here. So we all are enjoying and watching the very much right now. Please support me. Please, everybody give me a thumbs up. Yes, I'm fine. Thank you, Rasmi. What about you? Momji. Namaste. Okay, namaste. So, Makitestin Mom Lolita, how are you? Yes, we are enjoying football match here in one of the place name is called Amteka here, and people are part of the match. Hari nomor 2 Bridun berjalan semua mendeng. Iya dah. Abjin yang kamu mana? Itu lah saja mai. Hai. Hah? Sama stesen sana boy? Sudah. Kalau kau sudah Bu nanti. Ayo bisa. Dahsyat nih. Mungkin kami jangan asal mana biasa ada. Betul ya. Dahsyat. Apa dah? Ini? Baru sih. Bila dah jam apa ya? Hari 5.
Ai lau Ngapa udah bikin yang ni? Ngapa bikin yang ni? Kul senang neng dari. Santai ya. Quay hơi, sao quay hơi. Ayaw ribu si pandai. Up. Aku senang dulu. Undang. Anak muda. Sudah. Lain. Halo? Enggak. Malah ni tak. Tadi nasi tu. Jadi. Buat mana bang? Kita jalan masih. Oh, फिसा नालाय बिराद खारनाय नुयो लिरनायाल'
Jangan lagi lungsot. Karena dulu nggak lah. Nggak lah sah. Đâu, có thằng ra là vừa. Thằng đàn anh này. Là, nó 봐야 이제 그 당감 잡아다 로 걸어라 많이 사주면. 야, 마치 그래 jangan kasih. Ya iya, bisa iya. Bieng satam ku jenuh bieng lah. Bangga wah. Oh, itu bersih ini sabaleng. Kudan pasar kurang. Don ya. Long chưa? Ini kira apa pun kira. Sekali. Dah jangan aku dah. Kira macam ni ada macam mana kita ni. Apa pun kita boleh khai je. Ini dia kamera. Bara dah tugai sila, kipsi jiu dulu sila. Tugai nanggu. Kalau mak sengai. Aja slab dia.
फिसालासिखौ मोनान न'आव थाहैखो फनखौ होनांगौलै खालि फन फन होनांगौ खारनाय बायबा नै मोनलाबायोमोन मोनोल' फाग्लासो हारसिंजोबो जेरावबो मालायना हाबबा रंजायो बिसिना हाबिनि सिगांनो औ बिसोर हौवानिफ्राय फार्स्टनिफ्राय गेलेहोबा खिलिदोंमोन असे सोनो मोना अथेसार खुसिया असे सोनो मालाय ए फुल दे अरजाया गरसे दे डाइरेक्टसो ओमफ्राय दा मोनसे गावहाबो Dalam dalam kompleks ni, apa? Mau kita? Dah hendak lendang. Bang dah mau bang mana? Ya, cing motor tu. Aku mau dulu habab sana. Aku dengan dia. Jumka. Saleh Juman thangla ni. Dari mana Juman? Kira sekarang apa ni? Konsep je desa. Jadi tu nara, buaya juga yang jadi tu. Kena kan jadi. Dari muda. Dari banyak nomor apa ni? Nah, lap tinggal apa bu? Kaji video orang. Bilang sih dia lah. Jangan khabar dah, apa dia halang. Kuna lah gitu. Ini sana apa lagi? Wah, left ni. Korea mana nak hotel tu? Kamu lah kalau ya tu easy kan tahu dia mana. Try kita mawar kini. Apa sih dia? Ini karbonu kaya. Jangan ada bihun jiwan jadi na. Nah, orang betul lupa deh.
Tengah dah. Kau ni tengah dah. Ini dah masa tengah mati. Nenek tu. Di sini semua menang. Dia baru naik tu. Di sini semua menang. Ini nuam unbeli. Sekolah hawala kamu. Hawala saya tu ki. Kan tu saya tu saya. Tapi tu singat kan bagi tu makan sini. Usne tu? Jangan nak ilmu tu baru. एक कोशिश कुने उनका जा भाई उनका खेले ना ये भी हमारे oh sorry film lama NISHIMA. speeding English lah Film lama terhadap dah. Amteka serah. Amteka serah ni. 오늘은 여기 또 타고나는 게 왜또 모으야는 어디 하나야? Hah? Patah menang sama tu. 자 가는. Nanti kenapa le? Dwimalu Unida Bregolau Awalnya Tawai Jaoliya Dewan Sunu Hayaksei जाय बिथांमोननो बेस्ट प्लेयार सायख'नो थाखाय लेखा होदोंमोन बिथांमोननिफ्राय लायफिननो थाखाय खावलायबाय जायगायाव बासि होलाबाय थादोलै मा सोबावनांगौ सोब बै जायलानो हर जायला गरसेदो मोनबाय मोनफिननो
मेंनाय गैया दा नोंनाव नोंसोर जांला जांला खालामबाय थायो उथुमै गैया दा औ दा मोनफिनखानाय लायो र' खाथिबायना गिदिंजोबखायो फैजोबो नालाय सानै साथामल' हरो दोनथारनांगौ Masih Mimon, I'm very fine. I'm doing fine, yeah. What about you? Okay, that's good. After this live, I will come to see your this one YouTube. Okay, some videos I will go and watch your some videos. Halo. Oh, mata. Direct. Bol naikasino. Amteka. Amteka. Oh. Hah? On sari atas on yang mobile ane. Ayo susah menang. Dari bedle. Apa? Dwimalu jeng Jaoliya. Oh. Semi मोनदों माथो जेनलांदों दे
मा नों नै हा फैफिनगौमोन मानो गारि गैया जानांगौ हा हा नायनांगौसो आं खेलाखौनो थाङाखै आं मिथिया खालाय बानायनांगौ डिस्ट्रिक्टनि गोजा गाखोबाय सेलेक्ट खालामलांगोन नामा माने मा खालायले खेबसे खिपारजों हरबाय दै हरसे आराम हगारना होबानो जासिगोनलै से गाव नाम लायो दै महरे माता सावरायलांबाय सिनायनानै जोबसिगोन टाइमाव गैला मा मोसावो ना जायगायाव संबावबाय थादोंमोन खानो हासिना खाना गलियालासिना खालामो नायो दा Sono
Lola, bukan lagi. Dwimalu Unit Committee Absua Bagolau Awgaina Hawaii Jaoliya Sertuna Hanai Jaksui Kilaya full time jabai Dwimalua Bagolau derasa jana habai जोङो लोगो-लोगोनो बान्थाखौ हरनो थाखाय रेडि खालामखादों दा बेनिखायनो प्लेयार बिथांमोनखौ बाहेरायाव थाङालासिनो जे मोखांथिंजाय फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जों दसे उनावनो जोंनि जि देरहासार जानो हानाय आरो रानार्स आप जानो हानाय बिथांमोन जे जोंनि ट्रफिजों लोगोसे बान्था बेखौ जों दसे उनावनो हरगोन देरहासार जानाय बिथांमोननो 5,000 आरो रानार्स आप जानाय बिथांमोननो जोङो 3,000 रां हरफानाय जागोन आरो बेहाय दङ जोंहा बेस्ट प्लेयार रायजोफोरनिफ्राय सायख'नानै हरनाय बेस्ट प्लेयार 2 दङ जोंहा बिथांमोननो मोनसे ट्रफि हरनाय जागोन दा बेनिखायनो जोंनि जि गेलेगिरि बिथांमोनखौ
जोंनि मोखाङाव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय। अन्नानै एसे फावसयोबा मोजां जागोन बयबो नुहुरनायनि मोनसे फोसावनाय मैया जे एनएसि आबसु निशिमा आन्चलिक कमिटिजों जाय बिथांमोना जोलुर बादायलायनायाव जाय बिथांमोना बाहागो लादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाय बिथांमोना जार्सि गानदोंमोन बेखौ जों मोनफिनजोबनो हायाखै बिनिखायनो अन्नानै जाहाथे जाय बिथांमोना जार्सिखौ गाननानै न'आव लांफ्लांबायदोंबा दैमालु इउनिट कमिटियाव होफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। देरि खालामनाय नंला लोगो लोगोनो जों हरखासिगोन साबायखर थादों दिनैहाय मोजांथारै जावलिया देवान इउनिट कमिटि आरो दैमालु इउनिट मोननैनि गेजेराव जोंनो मोजांथारै दिन्थिफुंना होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। आसा थिदों उनावबो बेबायदिनो जे मुंख्लंफोरखौ गोथाङै लाखिनो थाखाय मुंख्लंफोरनि नामखौ जौगाहोनो थाखाय बेबायदि खामानियाव आग भाग लाबावगोन आरो इउनिटफोरनिसिम साबायखर बावनाय थादों बिथांमोना जोंनो दखनाया जेरैबायदि खावलायदोंमोन बेबायदिनो मावनानै होनायनि थाखाय दाना बे समाव जोङो गोबाव खालामनाय नंला जोंनि आलासि मानगोनां बिथांमोनाव थांफिननांगौ दा बेनिखायनो लोगो लोगो डाइरेक्टयै जों हरनो नागिरबाय दा बेनिखायनो उइनारखौ उनाव हरगोन जोङो रानार्स आपखौ जों हरनो थाखाय आङो खावलायगोन चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरथिगिरि कमल नार्जारि सार बिथांखौ रानार्स आप दि ट्रफिजों लोगोसे 3,000 रां बेखौ हरनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। रानार्स आपखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरथिगिरि कमल नार्जारि सारखौ जावलिया देवान इउनिट कमिटि आबसुनि केप्टेन बा मेनेजारखौ फैनानै लांफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। जावलिया देवान इउनिट कमिटि आबसुनि रानार्स आपखौ हरग्रोनो थाखाय खावलायबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि कमल नार्जारि बिथाङा हरगासिनो दङ। सारनिसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय। दानो बे समाव बेस्ट प्लेयार को जों सानै मोनबाय जावलिया देवान इउनिट कमिटि आबसुनि बेस्ट प्लेयार हिसाबै दङ जोंसार बसुमतारी बिथांखौ फैनानै बेस्ट प्लेयार नि ट्रफिखौ लांफैनो थाखाय खावलायबाय। 2 नाम्बार जार्सि नाम्बार 2 बेखौ हरनो थाखाय धनिराम बसुमतारी आमथिका एम इ स्कुलनि रिटायार सारखौ खावलायबाय। आरो बेनि उनाव दैमालुनो हरनो थाखाय आङो खावलायगोन जोंनिनो दिलीप बसुमतारी दङ दैमालुनिफ्राय 12 नाम्बार दा बेनो गथायनो थाखाय आङो बिरगाव बसुमतारी बिथांखौ गुरै खावलायबाय। बेस्ट प्लेयार दैमालु इउनिटनि 12 नाम्बार जार्सि दिलीप बसुमतारीखौ फैनानै बेस्ट प्लेयारखौ लांफैनो थाखाय लांफैनो खावलायबाय। साबायखर थाबाय
बान्थाखौ हरनायनि थाखाय बिनि उनाव दङ जोंहा उइनार बेखौहाय जोङो जोंनि निशिमा 12 नं बियाबनि एमसिएलए सोर बिथांखौ देरहासार जानायनि जि बान्था बेखौ हरनो थाखाय आं खावलायबाय आरो दैमालु इउनियन कमिटिनि मेनेजार बा केप्टेनखौ फैनानै लांफैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। ट्रफिजों लोगोसे 5,000 रां ट्रफिजों लोगोसे 5,000 रां जोबोद साबायखर थाबाय खावलायनाय हरनायनि थाखाय आं दिनैनि जि बान्था राननाय हाबाफारि बेहायनो जोङो फोजोबनो सानबाय। दा बेयाव नुजाफैनो हानाय जोंनि आलासि बिथांमोन एमसिएलए सार आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सार आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि आमथिका हाइ स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोन आरो ओनसोलनि साननो हनाय गोरोंफोर आरो मुंख्लं न'खरनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमनिसिम आरो इउनियननि दख'रानि मावथि सोद्रोमा नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनैनि जि देग्लायनि जि मार्चेस ट्रफिनि होनाय खेला बेखौ बेहायनो जोब्बाय होननानै फोसावबाय। हामबायसै गोजोन्थों। सायाबो एवबानांगौ मोनसे फोसावनाय जोंनि दैमालु दालाय बर' फरायसा आफादनि साफ्रोम